गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैनि नङा दाखालिनिफ्रायनो सासे सानैल' नङा ओरैबायदि फन आरो फन आननन नाम्बारखौ आं देखायनाय जाया। आननन नाम्बारखौ आं फनखौ देखायनो एसे उसुबिदा मोनो सेभ गैयाब्ला। जाय हक आननन नाम्बार दिनै गोबाङानो सोरबा 10-15टा बेफोरबायदि कल खालामना दोनदों। आंनाव बरमायावसो थांदोंमोन आं फिसा खामानि थानायलाय। जेखियानो हक साख्रिनि मोनसे माबा ओंखारदों 1 तारिखआनो लास्ट डेट होननानै खोनानो मोनदों। खिन्थु माब्रैथाय आं बेखौ बुंनो रोङा। दाखालि फेसबुक पेजावहाय सोरबा मोनदों होननानै बुंदों। जुदि नैबे फेसबुक पेजाव होनाया जुदि नंमारगौबा बा हरना दोननायाबो गाज्रि नङा। बे जाय फेसबुक पेज बिगोमा बिनि आखायाव हरना दोननायाबो गाज्रि नङा, मोजां जागोन हरनानै हो। थ' मोननाय मोनिया बे उननि बाथ्रा, जानाय जायिया बे उननि बाथ्रा। ओंखायनो हरना दोननाया मोजां। आं मानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों आं डिटेल्स मोनथिया आरो आं खबरबो लायाखै। बैसो हिसाबैथ' जोंलाय आरो माथो साख्रि मोनबावनाय ना, साख्रिबो गैला। ओरैहाय बैसोआबो रालांबाय माबायबो जेबो गैला। जाय हक जोंनि जायगायाव जुदि सोरबाफोर इयुथ्सफोरा बर' लाइमोनफ्रा दा जायफ्रा बेकाराव दङ बा CRPनो आर्मिनो पुलिसनो माबा माबि इन्टारेस्टेडफ्रा बेफोरो मावनो हागोन। जोंफोर हाखाला बैसोआनो देहाबो गैला। थ' बोसोरनैसोनि सिगां जुदि एकर्ड जाखांनायनि बिनि उनावनो जुदि माबा मोनसे मोजां लाहार फाहार बेबस्था खालामनाय मोनबा अब्लाना साबसिन जागौमोन। जेरैबायदि धालिगाव बायदियाव XNDBफोरखौ बावहायनोथ' लादोंमोन, मोनसे साख्रि मावो ना मा मावो मोनसे साख्रिनिबो अपसन होलायदों। नों मा मावना जानायनि अपसन बेफोरखौ होजोबदों। बेफोरखौ मोनफा मोनफा जों अपसनफोरखौ फिलाप खालामदों। बिनि उनावबो जायासै। थेवबो नै दिनैहाय आरोबाव खनसेबाव जोंनि XNDBफोरनाव मा बाहोनाथाय बेफोरो ना गासैखौबो XNDBफोरनिखौ बेफोरबायदि पलिटिक्स माबा मोनसेसो खालामनो नागिरदों नामा बुजिनानो मोनला। जाय हक जायफ्रा हरदों हर, जानाय जायिया बे उननि बाथ्रा। जायखिजाया XNDBफोराबो जायफ्रा बैसो दंबावो बिसोरो मावनो हायो, मोजाङै मावनांगौ। ओरैनो बैसोगोराफ्राथ' आरो माथो मावनो हाबावनाय। थांनानै नोङो बे ओंखाम एसे जाहैनाय बा फुंनि मर्निं पिटि बा ड्रिल गेलेनाय, आर्म्स पेरेड, माबा माबि जंगल ट्रेनिं, हाग्रानि ट्रेनिं मा ट्रेनिं बेफोरखौथ' जोंफोरथ' बैसोआथ' जालाबो, आथिंफ्राबो राजुबलाय लांबाय बेफोरबायदि। ओमफ्राय सब समय माक टाइम गाबाय थानोबो हानाय नङा, ड्रिलबो गेलेबाय थानो हानाय नङा जोंबो, बे आरोखि बुस्थुआ। ओंखायनो फ्रायानो जानाय जायो बे उननि बाथ्रा। जायफ्रा फेसबुक पेजाव सालायदों आरो XNDBनि दैदेनगिरिफोरनाव सोंहरनानै फन नाम्बारफोरखौ लाबायबायनानै हरनाया मोजां जागोन। डकुमेन्टस मा बिदों बेफोरखौ हरना होनाया मोजां। मोननाय मोनि उननि बाथ्रा आरोखि। ओंखायनो हरनानै हो आरो लागातार हरजोबना होनाया मोजां आरोखि। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।